인다라. 사이정 오다라. 이거 니니 아다르 때 팬 카드 해디. डेली न आधार कार्ड फु पैन कार्ड फु पाइ सके संसाने आधार कार्ड से पाइ बने क्या हालो हालो बरो बौ कास्टमर भाइ कक साइजों नायगो बोरै सिंनायगो बोरै हाइदिबा हाइनायगो बोरै बायजा कक साबो थखरा ना लेगेना हंकाय 근데 सिरिके तंनिदो betul banyak noni 사브르비 কক 사이정 때바 थापरा दे दुख थापरा आं बानि कास्टमार बायसे कक साइटं ले मुंसा सामखाइले मा बाबन चुबाय मानो इ नाला फरकसनो इंटरव्यू रुमंग रमंग ताय साकाय खराका द इंटरव्यू रुइनो नों खानो कयटा कलेज परीक्षा तायसे कलेज नों थाङा नों आनि रि बर थांकासा हे ताम नङा नि चुमसा न लासिदा नि चुमा नि तुरि तुरि खोरि बोसोर चुमै तंत्रा नि हे या खाइतिरा नि चुमै हाला थिं नंगा हि फुंगा ते फाइबेदे मै गथंना फाइबेदे मै गथं नाय केने बारि खेतन मै गथंना फाइबेदे ना फाइबेदे मै गथंना फाइबेदे ओ कमै ओइ फाइगर दे आन मुखितिं नाय मोनाय फाइग्रा दे कक सालायग्रा नो निन बायगासिन दखना आं लेडिस मै दखा साया फाइग्रा दि कक सालायग्रा कक किसा अचेराय रगनो कमै ओइ अम बर जागन सफाइते दसि बरने अम हंखे प्रियंका चोप्रानि बारि खेतनि हायदे मोनाय अम हंखे बरनति दसि बरनि अम हंखे धर्मेन्द्रनि बारि खेतनि मै अम हंखे बरनति दसि बरनि अम हंखे माधुर दीक्षितनि बारि खेतनि बा ओ आलुखे अम दे अम हंखे अक्षय कुमारनि बारि खेतनि हायदा अम तलांगे थुसुं चालायदि आखे अक्षय कुमार हायनो जला नायथकपायने हायदे मोनाय आं अक्षय कुमार हायनायथ थाना द सेजन लासा हंके बिनिले कुमैनो ठीक थर हगरानि कमर बसकसा हाय तेगासि कमर बा मसाखाय आंबो अक्षय कुमार हायनायथ थांसिना हायदा बा दिले ठीक इंग्रा लाखो मुइनो थर होयथन नाय काम सासन नमनो ओ दारा दे हि अमंके बरनति दसि बरनि मनाय अक्षय कुमारनि बारि खेतनि अमंके बरनति दसि बरनि माधुर दीक्षितनि बारि खेतनि अमंके बरनति दसि धर्मेन्द्रनि बारि खेतनि वा तलांगै बासै बायकेनि संसालाय दे बासैबो ओ माधुर दीक्षित संहायनो बुरै नायथकपायने उइदा मनाय रेडि मनाय रेडि रेडि ऑफर दे नमो दे रेडि अमरगले अमर रेडि अमले रेडि थुं र बादि थुं थुं दे दाको हिम ना हि बांतिसि नांले मनाय नांले हामबाय दारा हामबाय तिनिले कमैनो बु थकना ला दा न थकना ला तिनिले थिं ला उपाय पैगरो फाइबे दे मै गथंना फाइबे दे ना फाइबे दे नाय केनि बारि खेतनि मै ना फाइबे दे
माया गोनां र' खायरक जाबाय दे माया गोनां र' खायरक जाबाय दे माया गोनां र' खायरक जाबाय दे मकल लुगे दा Tuma, मकल लुगे दा जाबाय दे tuma hola, मकल लुगे दा माया गोनां र' tuma hong bu sili ya. खायरक जाबाय दे मकल लुगे दा Tuma, nung da no salah ya hoi to. माया गोनां र' नो फादि लामा दा बो लो फा लामा दा जाय खने हिमे दा Tuma, माया गोनां nung da र' rang ro ma ya ho. A no ro le rang tong gun ne. Le. नों दाना रांनि दा फुनुक आंनि को तंगो नइ को Oh, nung da no rang tai bu tong khoi sai tong kho. Le, tong wa no ro ka bang man ne. Nai di. आंनि नखै बिगरि हिंदा वान सुक दं इ गान बो तंगो Oh, tai si ro lai ni jat kho. Le, ne no bu su gu. आंनि को तंगो खायरक जाबाय दे इ को हादि पासवान यागो तो तंगनि यागा सु Tuma, nung da no rang ni bagi sai to. A no ro bu suk jaga ka bang tu de si. आंनि बुसक ग्रामार बागान दं तंग निन सेपन गोबां मा हिंदि थ फुंनान दा Oh, a no ro de tai je nai na. Hingi a ne no ko phai di ka bang ma mu so pung ka bang ma tong gu. आंनि कयता पुखिरि दं नों सायजा मा Tuma ho, nung da no ro lai sai to. आंनि कयता पुखिरि हाताय दं नों सायजा मा Tuma. मा थरा जाने Roi nei phele do. द फाइले द द phai nei di द फाइले द द phai di. फाइले द द phai di. Roi nei le Roi nei do. Roi nei de do फाइले